বড়সকলৰ জাতি হিচাপে জীয়াই থকাৰ সংগ্ৰাম কওক এতিয়া কওক আপোনালোকে বাঘ বা গড়ক চৰকাৰে কিয় ৰক্ষণাবেক্ষণ দিছে কিয় নিৰাপত্তা দিছে কিয় চেংচুৱাৰী খুলি ৰক্ষণাবেক্ষণ দিছে नोंथाङाथ' मिथिखागौ बर' हारिनि गोजोनखौ हास्थायग्रा गावनि मोदोम जिउखौ बावगारनानैबो नांबोनाय जुजिबोनाय रन्जन दैमारि सारखौ गुवाहाटी हाइकर्टआ जिउ जोबजासिम जेलनि साजा एनाउन्स खालामना होबाय बियो जों गासै बर' हारिनि थाखायनो दुखु नांथाव बाथ्रा नोंथाङा बर' हारिनि जारिमिनाव नायोब्ला मिथिनो मोनखागोन बर' हारिया गोदोनिफ्रायनो नासयजाबोनाय हारि आरो दिनैबो जोंनि बर' हारिया नासयजाबोगासिनो दं बेनि गुदि जाहोनानो जादों हारियाव खौसेथि गैयै सार रन्जन दैमारिया NDFP एबा गुवारै नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड हानजा एबा आफादनि गाहाय गायसनगिरि बे आफादखौ दानाय जादोंमोन 1986 मायथाइयाव बिथांनि बे हानजाखौ दानायनि गुदि जाहोनानो जादों बर' हारिखौ गुबुन हारि जातिनि सोबख'नाय आरो नासयनायनिफ्राय उदां खालामनाय बेफोर गासै बाथ्राखौ नोंथाङा मिथिखागौ नाथाय सावरायनांगौ गुबै बाथ्राया जादों सार रन्जन दैमारिखौ बे साजानिफ्राय उदां खालामनो हाया नामा बा बिथांनि जेलाव दासिमबो थानांनायनि गुदियाव सोरनिबा प्लेन पलिसि दं नामा सार रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जायोबा माबादि जागोन बेफोर गासै बाथ्राखौ सावरायनो थाखाय नोंथांनियाव दसे सम बिनाय जाबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम खोनासंलांदो फैदो जों बिदिब्ला दसे सम बेफोरनि सायाव एसे सावरायनो नाजानि नाम्बार 1 आव जों सावरायगोन बिथांखौ जेलनिफ्राय बख'नो हाया नामा निश्चय हायो दिनैबो हायो सिगाङावबो हायोमोन बे बाथ्राखौ नोंथाङा माब्लाबाबो बावगारनो नाङा दि बिटिआर गोरोबथाया गुबैयै NDFP आबसु एन्ड UBPO मोनथामखौ लानानै दाजानाय जादोंबाबो गुबैयै बियो NDFP जोहोलावफोरनि थाखायसो बानाय जादोंमोन बेनिखायनो बे एकर्डनि थांखिया गुबैयै NDFP जोहोलावफोरनि सान्थि आरो उदांनि थाखाय जाग्रोनांगौ बेखौ नोजोर होयोब्ला नोंथाङा क्लियारलि नुनो हायो NDFP आफादनि गायसनगिरि सार रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनांगौ खामानिया बिटिआर एकर्डनि सबसे गिबि दफा जानांगौमोन बिथांनि उदां जानाया बिटिआर एकर्डनि मेम'रेन्डामाव थिसनजाथारनांगौमोन एकर्ड साइन जानाय लोगो लोगो बिथांनि उदां अख्राङा गेवथारनांगौमोन आरो बेखौ बिथाङाबो लुगैदोंमोन नोंथाङा गोसोआव दंना जेब्ला सारखौ जेलनिफ्राय बख'नानै लाबोनाय जादोंमोन बिथाङा मिडियानि सिगाङाव मा बुंदोंमोन बिथाङा बुंदोंमोन बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो जों गासैबो NDFP आफादफोरा बेन जानायजों लोगोसे गासैबो सान्थि जासिगोन सान्थि सुक्ति जासिगोन गासैबो उदां अख्राङाव बिरनो हासिगोन जेलाव थानांनाय गासै बिथांमोनाबो गावबागाव न'आव थांनानै गोजोनै संसार जानो मोनसिगोन बे गेदेर मिजिंखौ बिथां सार रन्जन दैमारिया लुगैदोंमोन आरो मिडियानि सिगाङाव बुंसारनानै होदोंमोनबो नाथाय बिथांनि बे भेलु गोनां बुंनाया ओरैनो भेलुलेस जानानै थाबाय नाम्बार 2 बिथांनि जेलाव थानांनाया सोरनिबा प्लेन पलिसिफोर दं नामा निश्चय दङ नोंथाङा साननानै नाय जोंनि बर' हारियाव दिनैबो गोग्गो आरो थार गोसोनि दैदेनगिरिनि आंखाल दिनैबो बर'नि गेजेराव खौसेथिया गैया बे सिटुएशनाव बर'नि सरकार सालायनाया जोबोर गोब्राब आरो पाब्लिकआ सार रन्जनखौ दिनैबो गजानो लुगैयो जुदि गमामा रन्जन बिथाङा उदां जामारो गासैबो रायजो राजाफोरा बिथांनि फारसे खौसेथि जाजोबगोन मानोना बिथांबादि पजिटिभ आरो थार गोसोनि दैदेनगिरि जोंनि बर' हारियाव गैया नोंथांमोना बे सिटुएशनखौ एसे साननानै नाय जुदि प्रमद बर' सारआ हिमन्तखौ सार रन्जन दैमारिखौ बख'नायनि बाथ्रा बुङो अब्ला हिमन्तआ मा बुंगोन आरो बियो क्लियारलि नुजायो कि जुदि रन्जन बिथाङा उदां अख्राङाव फैमारो अब्ला निश्चय प्रमद आरो हिमन्त मोननि खहा एबा इफेक्ट सोमजिगोन सार प्रमदआ बे समाव हिमन्तखौ बुङोब्ला निश्चय बिथाङा ओरैबादि फिननाय मोनगोन कि मा जाम्बा उदैनि आदार खोमानो सानदों नामा आरो प्रमद सारा रन्जन सारनि गनायनि फारसे साननो हाखाया मानोना बिथाङा गयोब्ला गावनि मासिया मा जागोन बेखौ बियो मिथिखागौ बेखायनो बे समाव
जों पाब्लिकआ खौसेथियै हज्रि सारनांगौ दानि पावाराव थानाय सरकारखौ अब्लानो बिथांनि गनाया गाबोन नङा समफोर जागोन मानोना खौसेथियानो गोहो। नाम्बार 3 जों सावरायगोन सा रन्जना जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैयोब्ला मा जागोन। बिनि फिननाया नैथि सोंनायनि फिननायावनो हाबनानै थाखाबाय। बाट क्लियार जा ब्रादार सिस्टारमोन बिथाङा उदां अख्राङाव फैयोब्ला एबा बिथाङा जेलनिफ्राय गमारोब्ला जोंनि बर' हारिनि रायजोफोरनि सोमखे मोखाङा मिनिस्लुनाय फैगोन मानोना एसेबां गोबावनिफ्राय हास्थायबोनाय मुवा एबा जिनिसखौ दिनै मोननाय बादि मोनगोन मानोना बिथां बादि पजिटिभ गोसोनि लिडार जोंनि बर' हारियाव बिथाङा हारसिंल' रायजो राजाफ्रा खौसेथि जाजोबगोन। UPPL आरो BPF हान्जाफोरा लासैनो थेर बेथेर जालांगोन मानोना बिथांनि हान्जायाव बर' रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लागोन सापर्ट होगोन। बिथाङा भट गेलेनो सानाखैब्लाबो रायजो राजाफ्रा बिखौहाय नारसिनगोन बिथाङा देरहासार जागोन। बर'आ खौसेथि आरो गोजोन सरकार दागोन बयबो उदै सुफुंसारगोन समानथाय मोनथाय मोनगोन। नाथाय मा एसे खाफाल गाज्रि जोंनि रायजो राजाफोरहा मानोना सरकारा बिथांखौ उदां खालामनायनि सोलाय जिउ जोबजासिम जेलनि साजा जाबसिननासो होबाय। मा एसे दुखुनांथाव बर'नि जोहोलाव जोहोलावजोफोरनि जिउ।